दिनै एक्स भलन्टियार्स फर्सनि मोनसे कनभेनसन जागायनानै दं। नोंथांनियाव आलासि महरै नुजाफैदों, मा फोरमायगोन सार बेनि बेलायाव? फोरमायनांगौ बाथ्रायाथ' बारा गुदु खोथा गैया। थोंजोङै आं बेखौनो बुंनोसै जे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बर'फ्रा गमामायैनो थाबैनो जुदि आदाय खालामना लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव, हारिमु, सोदोमस्रि, गावनि थामोनथा, गावनि पलिटिकेल राइट टु सेल्फ डिटारमिनेसन बेफोरखौ थिरांथा खालामनानै थांनानै थानो मोनसे गोब्राब जानो नागिरो। जोङो अलरेडि बड'लेण्ड आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद, BPSC, भलन्टियार फर्सनि आरो आइ-आफा रायजोजों नाजालायनायाव 1987 निफ्राय 1993 सिम उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला एबसुनि आफादगिरि दंमोन, आं जेब्ला BPSCनि चिफ कनभेनार दंमोन आरो एडभाइजार दंमोन एबसुनि, बे समाव जों गिलु बालु डेम'क्रेटिक पिसफुल मास मुभमेन्ट खालामनानै जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गोदान राजखान्थियारि एरेन्जमेन्ट आसाम स्टेट एक्टनि आन्दाराव जोंनो होनाय जादों। नाथाय आंनो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानो आं खाबु मोनदोंमोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो जिबायदि खोथा होदोंमोन, जबान होदोंमोन, रादाय होदोंमोन, मार्चियारफोरनो एक्सिडेन्ट होनांगौमोन आरो मुभमेन्ट समाव जिखिनि डेमेज जादों लामा सामा, स्कुल कलेज, दालां, दंग' बान्दो जाम्फै बेफोरखौ रिकनस्ट्राक्ट खालामनो थाखाय जोङो रां बिदोंमोन। बे रांखौ आसाम गभर्नमेन्टआ हराखै। बेनि थाखायनो आङो अखाफोर 6 दाननि उनाव आं BSCनि चिफनि मासिखौ जोबग्रोनानै आं रिजाइन होना फैदों। नाजानाय जाबाय, 10 बोसोर समा ओरैनो थांबाय। BSCखौ इमप्लिमेन्ट जायाखिसै। बेनि उनाव माखासे जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानै आर्म स्ट्रागल खालामनांसिगौ होननानै BLT मुंनि गोदान मोनसे मिलिटेन्ट आफाद दाबाय। बिथांमोनाबो स्ट्रागल खालामना आर्म स्ट्रागल, गावसोरबो गोबां थैबाय, आइ-आफाबो थैबाय, गुबुनबो थैबाय। बिनि उनाव बिराद गिथाव थासारि जाबाय। फारसेथिंजाय NDPफ्राबो सवरेन कान्ट्रि बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदों, आर्म स्ट्रागल खालामदों। गावजों गावनि गेजेराव बिराद एना-एनि जादों, थै गुलायदों। बेनि जाहोनाव जोङो BLT लिडारफोरखौ खावलायदोंमोन, सिभिल ससाइटि, जे बे रोखोमजोंथ' जानाय नंला, जे भारत गभर्नमेन्टजों पिस टकआव बाहागो लादों। उनाव बिथांमोना बुजिनानै भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टजों सेभेरेल राउन्डस पिस नेगसिएसनाव टक्सआव बाहागो लाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि गोदान सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि कनसेप्टनि सायाव भारत संबिधाननि 6थि शेड्युलनि सिङाव गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय। दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ सालायनाया 20 बोसोर बारलांबाय। बे 20 बोसोर समनि गेजेराव जिबायदि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन, जानो हायैनि खारनाव जाबाय जेसेबां जोंनो थाखा फैसा हरनांगौ, रांखावरि हरनाया जथेस्थ' खम, थोजासे नङा। आरो लोगोसे मा जाबाय, BTC गभर्नमेन्टनि आन्दाराव ल' एन्ड अर्डार, पुलिस कन्ट्रल खालामनो अधिकार गैया, राइट गैया, मोनथाय गैया। पुलिस एन्ड ल' एन्ड अर्डार साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामाखै। बिनि जाहोनाव बे ओनसोलाव जे गुबुन गुबुन देश, गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा अनजिमानि गोदान गोदान मानसि हाबगासिनो दं। ल' एन्ड अर्डार इन्स्टिटिउसन क्रिएट जागासिनो दं। दिनै गोबां बर' फिसाफ्रा मालायनि आखायाव सम सम साफा सानै बुथारजागासिनो दं, जिहारि खालामजागासिनो दं। दा बेफोरखौ जुदि बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर जों जेब्ला मोनगोन, ल' एन्ड अर्डार पुलिस पावार जेब्ला जोंनि आखायाव थागोन, अब्लासो जोङो नांगौ रोखोमै थांनानै थानो हागोन। बिनि उनाव नै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जानुवारियाव प्रमद बर'नि लिडारशिपआव थानाय एबसु, NDP, UBPO खुनु सिभिल ससाइटिनो जेबो खौरां होआजासेनो दिल्लीयाव हरखाबै
थामथि गोदान एकहरफोर सुक्ति खालामना फैबाय। बेनि जाहोना मा जाबाय? बिटिसिनि दिनाव बिटिसिनि आन्दाराव जिखिनि पावार एन्ड फांसन जिखिनि एरिया मोनखाबायमोन, बे एरियाफ्राबो दानख' जानायनि अबस्था गोग्लैफैदों। 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनि आखायाव हरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिटिसिनि जिथु पावार एन्ड फांसन, बेनि जिथु डिग्री एन्ड अट'नमि, बे जथेस्थ' खमायलांदों आरोखि। बेनि जाहोनाव बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे मोदोम गुदुं मानसिया सुप्रिम कर्टआव केस हैनांदों, गुवाहाटी हाइकर्टआव पिएल केस हैनांदों। गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ पिएल केसजों जोंखौ फेजेनदों। आं हारसिङैबाबो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव आं दा बिटिसि बासायनायनि, पावार एन्ड फांसन बासायनायनि, बाउन्डारि बासायनायनि थाखाय आं आपिल हैनांगौ। जोंनि बे 20, 30, 35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय, एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय, एक्सपिरियेन्स जों मोनबाय, जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन, बिटिआर होन, बेजों खुनु रोखोमै जोंनि बर' हारिया जुगे जुगे बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोद्रोम बारग'सा हारि हिसाबै थांनानै थानो मोनसे गोब्राब दं। नागा, मिज', अरुणाचलिस, गार', खासिया, जयन्तियाफ्रा जेरै 5 लाख, 10 लाख, 7 लाख, 12 लाख, 15 लाख जुदि सेपारेटलि मोनोब्ला, बर'आ जेराव 20-25 लाख दं, जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियायाव बुरलुंबुथुर दैमानि साहा जों मानो सेपारेट मोना? आरो जों खेबथाम थाखो बे भारत जेब्ला जों गभर्नमेन्टजों सावरायो, गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि। नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि, नोंथांमोनाबो चान्स होनाय जागोन। नाथाय जोंखौ थगायबाय। 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ जों होआ होनदोंमोन, 2014 मायथाइयाव तेलेंगानाया नै मालाय होनानै थांगलायबाय। दा बे हिसाबै भारत संबिधाननि 2(3) आर्टिकेलाव रोखा लिरनाय दं, इन्डियान पार्लियामेन्ट सुप्रिम अथरिटि सेपारेट स्टेट होनो हायो, गोदान स्टेट होनो हायो, मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो। आरो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसना जों जिखिनि मिथिगौ, बियो फ्लेक्सिबल, बेखौ जेरै नांगौ एरै सोदांनो हायो। बे स्टेटिक नङा, बे इनिलास्टिक नङा। गोसो जाबानो गभर्नमेन्टआ, गोसो जाबानो इन्डियान पार्लियामेन्ट, लकसभा ओमफ्राय रायजोसभाया बिल पास खालामनानै सेपारेट स्टेटखौ दाना होनो हायो। तेलेंगानाखौथ' खुनु प्रत्येक गावहोआमोन अन्ध्र प्रदेशनि मानसिया। थेवब्लाबो एसेम्बलिनि रिकगनिसन गैयाब्लाबो, एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्ती इन्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनानै तेलेंगानाखौ मोगथाङाव महर मोनो। दा बिनि थाखायनो दिनैनि बे फार्स्ट कनभेनसन अफ अल बर' एक्स भलुन्टियार्स फर्स अर्गानाइजेसननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सनमान होनानै आइ आफा रायजो बिदा फंबायफोरजों नुजानो होननानै आं दिनै फैदों। आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जिखि आफादाव थाया मानो, जिखि हानजायाव थाया मानो, जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थैथां जुजिफिननो, ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय।